थाखाय एनडिएफबिआ सिगाङाव मोनसेयानोल'मोन नाथाय बायदिसिना थासारियाव बिथांमोना मोनब्रै गावस्रालांदों नाथाय दाख्लै नैबे एकर्डनि गेजेरजों बे गोरोबथानि गेजेरजों गासिबो हानजाया ज' जानानै बे एकर्डआव बयबो सहि होदों जायखौ जों सागान होनना बुंनो हानाय जादों बर'आव सागान होनो आजिखालि जे सहिखौ दा बे दाख्लै मोनब्रैबो हानजाया बे सहि होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो दाख्लै बेवहाय सहि होनाय जादों दा बे सहिजों जों मा मोनखो मा मोनदिया बेखौ लानानै दा सरसा जागोन बायदिसिना खोथा ओंखारगोन बेनि सायावनो ओंखायनो जा मिथिनांगौ दं बुजिनांगौ दं बेवहाय थुलमुल भाबैनो जों बुजिनांगौ बाथ्राफोरखौ जों बुजिहोनो दिनै नाजानाय जादों 27 अक्ट'आव सानजौफुनि 1:30 समावहाय निउ दिल्ली एबा गोदान दिल्लीयाव भारतनि राजधानी बेवहाय हम मिनिस्टारनि जे अफिस नखर मन्थ्रिनि जे अफिस बेवहाय सहिया होनाय जादों आरो जोङो गासै हानजायानो सोमावसारारि हानजायानो 28 अक्ट' खालि जोङो फैदों गुवाहाटीनिफ्राय ओरै ओंखारबोनानै जों 28 अक्ट'आवनो नैबे काजलगावआवनो जयैनो बे एकर्डखौ बरायनानै जोङो दाख्लै रंजाखांबाय आरो बेबायदियैनो दिनैहाय जोंनि ओनसोलाव मोनफ्रोमबो गामियाव मोनसे रंजानाय थासारिखौ जों नुनो मोन्दों खुसि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेवहाय खुसि जानायनि आन्दोआव मा मा दङ बे बाथ्राखौ लानानै जोङो बिजिरनानै नायब्ला जों बेखौ नुदों जे बिराद गोबाव जाबाय आन्दलन खालामनाया आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामनायाव गोबां मानसि जिउ जोबलांबाय गोबां माखासे मानसिफ्रा बेंगुरा जानांबाय गोबां मानसिफ्रा दिनै जेलाव थाहैनांबाय जोंनि सेंग्राफ्रा हाग्रायाव थानानै न'खराव फैनो हायाखै बिसि फिसाजों बिसिन्न जानानै थालांदों गोबां थासारिजों मोगा मोगि जानांबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायजो राजाफोरखौ लेंनानै हाखा दावरा एखेबारे हुलुस थुलुसैनो जेब्लानो नांगौ लेंहरनानै राजा लामायाव जथेदों जेब्लानो नांगौ रेल लामाखौ जथेदों आरो बायदिसिना हाबाफारि लानानै गावनि मोनफुंनांगौनि थाखाय मोननो थाखाय जुजिबोदों बे आन्दलना बिराद गोबावसै बर'फोरनि बे थामोनथानि आन्दलना बिराद गोबावसै बेखौ एखमब्ला एबसुआ खालामदों एखमब्ला बिएलटिआ खालामदों एखमब्ला एनडिएफबिआ खालामदों बे आन्दलना जोबाखैमोन नाथाय जेला आन्दलना खालामबाय बर'आ दिनैसिम मोनथाम एकर्ड खालामबाय मोनसे गिबि एकर्डआ 1993 मायथाइयाव बै समाव सानसुमा खुंगुरमोन दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद दंमोन बिथांमोननि दिनाव 1993 मायथाइयाव मोनसे एकर्ड जादों बे एकर्डआ आसाम गभर्नमेन्टनि सिङाव बेयो भारतनि संबिजिताव खुनुदिन जायगा गैयामोन ओंखायनो बै समनि एकर्डखौ खालामदोंब्लाबो साननैसोनि उनावनो आसाम सरकारा बेखौ मोजां पालन खालामैनि थाखाय गोदानै आरो आन्दलन खालामनो गोनां जादों जायनि थाखाय आन्दलन खालामनानै आरोबाव 2003 मायथाइयाव गोदान मोनसे एकर्ड खोनांनो गोनां जादों 2003 मायथाइयाव बिएलटिआ एकर्ड खालामदों बै समावहाय बिएलटि एकर्ड खालामबा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिएलटिखौ गोख्रोङै मदद होदोंमोन बै सावरायनायावबो मोजाङै मदद होदोंमोन नाथाय सहि होनायावल' दुलाराय बर' फरायसा आफादा होआखैमोन बिएलटिनि आखाइजोंनो होदोंमोन आरो बेबायदियैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोङो आलादायै थालांदोंमोन नाथाय जोंहा मोनसे उद्देश्य दंमोन जयैनो जोङो सानलायदोंमोन बे बिएलटिनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों रायजो राजानि बायफ्लेनाय जिफ्लेनाय जोंनि माने गासैबो गांनाय उखैनायखौ जाहाथे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मावफुंनाय जायो बेवहाय जिहेतु फैसाबो फैबाय माखासे इन्सटिटिउसनबो फैबाय बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाया फैसिगोन गुबुना जोंखौ थगायनो हाला बर'नि सरकार फैसिगोन बिदि होननानै जोङो बे एकर्डखौ जों बरायनानै जोङो बयबो आजावदोंमोन आरो बेबायदियैनो दिनै बे बिटिसिखौ बिपिएफ हानजाया सरकार दानो थाखाय खनथाम बिथांमोननो दिनै चान्स होनानै बिथांमोननि दिनै सरकारा दिनै सोलिगासिनो दङ रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ अनदों रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जोङो हास्थायनानै बस'नाय जादोंमोन 2003 मायथाइयाव जेब्ला बिटिआ एकर्ड खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा फंसे बाथ्रा बुंदोंमोन बेवहाय जितु सहिखौ होनाय जायाखै बे एकर्डखौ जोंबो बरायदों
आरो हैदिननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा 2003 मायथाइयावनो फोसावदोंमोन जे बड'लेण्ड आन्दलननि जे बड'लेण्ड दाबिखौ लानानै जे आन्दलन खालामनाय बड'लेण्ड दाबिखौ लानानै जे आन्दलन खालामनाय बे आन्दलनखौ 2003 मायथाइनिफ्राय दोनथ'नोसै होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों खारन सुक्ति जाबाय सरकार फैबाय गासै खामानिनि मावनायनि दायित्व दाना सरकारनि आखायाव थांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावगोन बे समावहाय जों थांखि लादोंमोन मा जोंनि सोलोंथाइ जोंनि सामाजिक दिगाव बायदिसिना थासारिखौ नोजोर होनानै जों खामानि मावनायनि जों थांखि लादोंमोन नाथाय राजनिति भाबै दंग' बान्दो बानायनाय लामा बानायनाय स्कुल मास्टार थिसननाय बिजाब होनाय गासैबो बे जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि दायित्वआ जोङो बिटिसि सरकारनो जों होनाय जादोंमोन जों बेबायदिनो होबायबो बोसोरसे बोसोरनै जोङो नायबाय आरो बै समावहाय मोनसे खोथाया ओरैबायदि खोथा दंखालायोमोन जे 2003 मायथाइयाव भारत सरकारनि आखायाव गोदान रायजो होनायनि खुनु थांखि गैया ओंखायनो नोंसोर बिटिसिखौ लाथ'दो देनां गोदान थांखि फैयोब्ला जों आरोबाव बड'लेण्डखौ होनायनि थाखाय सिन्था खालामगोन होननानै भारत सरकारा बुंखानाय दंमोन आरो बेखौ मानिनानैनो बिटिसिआव मानिदों एबसुआव मानिबोदोंमोन नाथाय मा जादों 2003 मायथाइयाव जों गनायखांनानै लानायनि उनावहाय फैयै फैयै 2003, 4, 5, 6, 7, 8 बोसोर थांबाय 2009 मायथाइयाव भारत सरकारनाव मोनसे थांखि फैबाय तेलेंगाना होननाय मोनसे रायजो गठन जासिगोन होननानै फोसावबाय बिसोरो जेला तेलेंगाना रायजो फोसावसिगोन होननानै बुङो दुलाराय बर' फरायसाफोरा जोंनि गेजेराव जों सावरायबाय नै गोदान रायजो होनोसैनो होमबा जोंहा बड'लेण्डनि थाखाय जों आवाजखौ होनांसिगोन दा बड'लेण्डनि थाखाय आवाजखौ जुदि होनोबा जों हास्थायदोंमोन जे बिटिसि सरकारानो राजनिति भाबै बे आवाजखौ उत्थापन खालामनानै बड'लेण्ड रायजो दाबिनायखौ बिसोरनो लांसिगोन होननानै नाथाय जों नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिसोर राजनितियाव गफबनानै थाबाय बड'लेण्डबो बियाखिसै बड'लेण्डनि थाखायबो खामानिबो मावाखिसै खालि बे बिटिसिनि सिङावल' थानानै बिटिसिआव फैनाय थाखा फैसाखौ सेलायनानै बेयावनो बेस्थ' जानानै थाबाय जोङो बुंबाय रायजो बिदो बिसोरो बिया जायनि थाखाय बिथांमोना मावथारिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2010 मायथाइयाव माजबातनि कनभेनसनाव जुथुम्मायाव गोदान बर' रायजोनि थाखाय आन्दलननि थांखि लानो गोनां जादों दिनै 2010 मायथाइनिफ्राय 11, 12, 13, 14, 15, 16 दिनै बेसेबां फैगोन 20 नङा होमबा 10 बोसोर गोदान बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो 10 बोसोरनि उनावहाय नै दिनैनि 2020 मायथाइनि जानुवारिनि 27 अक्ट'आव थामथि बड' एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मानो खालामखो बिनि थासारि गोबां बाथ्रा दंबाय जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दलनखौ खालामदों जोंहा बेवहाय जेबो जेंना गैया नाथाय जोंनि गेजेरनिफ्राय आखायाव हाथियार दैनानै आन्दलन खालामग्रा मोनसे ग्रुप दङ बिथांनि गेजेराव गोबां गावला गावलि जाबाय थासारिया मोजां नङा माखासेया म्यानमाराव बाहेरायाव दंहैयो माखासेया सिङाव दङ माखासेया जेलाव दङ गोबां थासारि आरो समस्याखौ समाधान खालामनांगौनि दायित्वआ जाबाय सरकारनिमोन दिनै एनडिएफबि आन्दलन खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामदों बेखौ समस्याखौ समाधान खालामनायनि दायित्वआ जाबाय सरकारनि आरो जोंहा बिटिसि सरकार दंखायो बिटिसिनि दायित्वआबो बेनोमोन जियानो जाया मानो बिटिसिआ जुदि गावस्रा बड'लेण्ड आन्दलनखौ खालामाब्लाबो बे बड'लेण्ड आन्दलन खालामग्रा बे ग्रुपफोरखौ लानानै बिथांमोननि जेंनाखौ सुफुंनांगौ होननानै भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननाया बिथांमोननि दायित्वमोन नाथाय बेयावबो बिथांमोना खामानिखौ मावदिया खुनु दिन जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय बिथांमोना खुनु दिन मावदिया बरन्स मा खालामबाय राजनितिनि थाखाय माने इलेक्सनाव देरहानांगौनि थाखाय बै सोमावसारारि हान्जाफोरखौ थेर बेथेर बोखावनानै गावसिनि खायदा काउन्सिल खालामनानै दिनै बे संग्रामखौ धंस खालामनायनि लामायावसो दिनै बेस्थ' जादों बेबादि मोनसे थासारिजों दिनै फैबाय थादों नाथाय दिनैहाय जोंनि गेजेराव मोजां मोनसे थासारि फैदों जे बिजेपि सरकार फैदों आसामाव आरो भारतआवबो बिजेपि सरकार फैदों नरेन्द्र मदिनि दैदेननाय अमित शाहनि नखर मन्थ्रिनि दैदेननाय आसामाव सर्बानन्दनि चिफ मिनिस्टार आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों दिनै 2020 मायथाइयाव 27 जानुवारि खालि जोंनि थामथि खेबनि थाखाय बड' एकर्डआ दिनै मोगथां महराव फैबाय आरो बे मोगथां महराव फैनाया गोबां माखासे थासारि दङ बे थासारियावबो नैबे एकर्डआवबो जोंनि बिटिसि सरकारा
जेरैबायदि मदद होनांगौमोन मोगथां महराव बिथांमोना जोंखौ होनायखौ जों नुवाखै बरन्सो बे एकर्डखौ बन्द खालामनांगौनि थाखाय भारत सरकारनि अफिसारबो माखासे उल्थां फाल्थां खोथासो बिथांमोना बुंनो नाजादोंमोन नाथाय बे सोलिदिया जोंखौ भारत सरकारा अनदों आसाम सरकारा अनदों जोंनि जेंनाखौ दिनै फोजोबना फैदों जों बयनिख्रुइबो गोजोनसिन बाथ्राया जाबाय मा बर'नि गेजेरावहाय दिनैहाय जायफोर आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामदोंमोन गावस्रानानै दंमोन बिथांमोना दिनै न'खराव फैजोब्बाय दा आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामग्रा जोंनि बर' समाजाव बिदि हान्जा गैला बयबो फैजोब्बाय सुक्ति खालामबाय आरो मैया आसाम सरकारनो जेसेबां सिलाइ बारुद दंमोन बेखौ मैया गथायजोब्बाय दा बिथांमोनाबो रायजोफोरजों गोरोबनानै खामानि मावनो ओंखारबोबाय आरो आसाम सरकाराबो मोनसे दायित्व लाबाय जायफ्रा केडारफोर दङ जायफ्रा एनडिपि सेंग्राफोर दङ बे एनडिपि सेंग्राफोरा सुक्ति खालामखांनायनि उनावहाय बिसोरबो रायजो जानो हानाय बायदियै बिथांमोननोबो माखासे अनसुंथाइ होनाय जागोन आरो बे सरकारनि नेम बायदियैनो जालांगोन जायहा जेरै केपासिटि बे मथेनो बिथांमोना संसार जानायनि खामानिखौ सरकारनि मददजों बिथांमोना जालांसिगोन बे जोंनि थाखाय बेसेबांबा गोजोननि बाथ्रा दा जोंनि नैबे गोदान एकर्डआव मा दं होननानै जुदि जों सावरायोबा गिबि बाथ्रायानो जाबाय मा बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव नांलायनाय गैला जोंनि गेजेराव एना-एनि गैला बे जोब्बाय जोंनि बे एकर्डनि गेजेरजों एबारहाय बे आन्दलना जोबथ'बाय 100% बाहागो दिनै सान्थि जोंनि गेजेराव फैबाय जायखौ लानानै जोंनाव दुदनाम फैयोमोन बर' जाथिया अस्त्र हमग्रा बर' जाथिया माने उग्रबादि बिदि जोङो दुदनाम मोनोमोन नङा होमबा बे दुदनामाव दिनैहाय गोमाबाय खारन जोंनि गेजेराव खुनु बिदि हाथियार हमनानै आन्दलन खालामग्रा दिनै गैला बयबो हाथियार जोब्बाय दिनैहाय दा जोंखौ रायनो जोंखौ पुलिसा होसोनो जोंखौ पुलिसा सोरबा उग्रपन्थीनि नामै गावथारनो दिनै बिदि खुनु खाबु गैला बिदि खुनु थासारि गैला दा जोंखौ बेबायदि मोनसे अयनाय अयथासार खालामनो थाखाय सरकारनि आखायावबो दा लामा गैला गुबुनफ्राबो जोंनि सायाव अयनाय बुंनो थाखाय खुनु दा लामा गैला गोजोन फारसे जोङो दिनै आवगायबोबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों जोङो मोनबोदों मा जोङो बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय दा बिटिएडि जि मोनदोंमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बे बिटिएडिनि नामखौबो सोलायनानै दा बिटिआर खालामनाय जाबाय बिटिएडिआ जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्टमोन नाथाय दानिया जाबाय मा बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै नाम गोदान बानायनाय जाबाय दा बिटिएडि गैला दा बिटिआर जाबाय बे बिटिसिआ जाबाय सरकारनि नाम जेरै आसाम सरकारनि नाम बिटिसिआबो मोनसे सरकारनि नाम बे थाबाय थागोन नाथाय बिनि ओनसोला बिनि नामा दिनै सोलायबाय बे बिटिएडिमोन दा बे बिटिआर जाफैबाय बेखौ जोङो दिनै मोननो हादों आरो बे बिटिआरनि गोरोबथानि गेजेरजों जों जेफोरखौ जोङो मोनबाय बुंनो थाङोब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि बाथ्राखौ बुंदोंमोन बर'फ्रा बुहुमाव गेरेमसा हारि दानांगौ गेरेमसा हारि हिसाबै जानांगौ आरो गेरेमसा हारि हिसाबै थांनोब्ला जोंनो मोनसे बिथा नांगौ जे बिथायाव थानानैनाखि जों खामानि मावनो हागोन आरो बे बिथायानो बड'लेण्ड होननानै बिथाङा बुंनाय जादोंमोन बड'लेण्डनि थाखाय ओंखायनो संग्रामखौ खालामबोनाय जादोंमोन जोङो संग्राम खालामखांनायनि उनावहाय मोनसे समाव जों बिएससि मोनसे मोनबाय बेखौ फेदेरनानै आरोबाव बिटिसि फैबाय दिनै बेखौ फेदेरनानै आरोबाव जोङो दा बिटिआर जों मोनफैबाय बिटिआरआबो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बिथा बिराद गिदिर मोनसे बिथा जाबाय आरो बे बिथायाव जों जेफोरखौ मोनबाय दिनै न' लुनो थाखाय जेफोरखौ जोङो मोनबाय बे गासैबो जुदि जों मोजाङै मोजां जुदि मावफुंजोबनांगौ जायोबा बेहायनो जोङो जेखौ जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा सिमां नुदोंमोन बेजोंबो जोङो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानांगौनि बेवहाय मोनसे माबाखौ थासारिखौ जों दिनै मोननो हानाय जोबोद खाबुखौ जों मोनबाय गतिके बे गासै थासारिखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 27 तारिखआव बे सुक्तिखौ खालामनाय जादों आरो गासै अस्त्रधारि संगठनफ्राबो एखे लगैनो ज' लोगो नांनानै बे सुक्तिखौ जों खालामनाय जादों आरो बेनिफ्राय आन्दलनखौ जों फोजोबनोसै होननानै दिनै थांखि लादों दा गोजोन सान्थि गायसननायनि गेजेरजों मोजां राजखान्थिनि गेजेरजों गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों समानै नोजोर होनानै खामानि मावलांनांगौनिसो दिनै सम जाबाय आरो बेखौसो जों दिनैहाय खालामनो थांनांसिगोन बिनि थाखाय जों गोदानै सिन्था जोङो लानांसिगोन दा बाथ्राया जाबाय मा जोङो 2093 आवबो जों एकर्ड खालामदोंमोन सानजाहा थानाय बर'फ्रा जेबो मोनाखै
2003 मायथाइयावबो जेला जोङो एकर्ड खालामदोंमोन होमब्लाबो सानजानि बर'फ्रा जेबो मोनाखै खिन्थु बड'लेण्ड आन्दलनखौ बिथांमोनाबो खालामबाय थादों बिथांमोनाबो थैदों नाथाय जों बिथांमोननो जेबो हरनो हायाखैमोन खिन्थु एबार नैबे एकर्डनि गेजेरजों जि ओनसोलखौ लानानै दा बिटिआर दानाय जाबाय बिनि बाहेरायाव थानाय बर'फोर जि थाबोगोन जेरै जोंहा बङाइगावआवबो माखासे गैया होमबा बिसोरथ' जोंना बिटिसिआव गैया बङाइगाव जोंहा बे स्पनसला माबा माबि बिदि गैया होमबा जोंहा आरो जोंहा बरपेटाफोराव माखासे दङ ओरैहाय नलबारियावबो माखासे दङ गुवाहाटियावबो दङ बेबायदिनो धुबुरीयावबो माखासे दङ गलाघाटआव दङ डिब्रुगड़आव दङ तिनसुकियाव दङ गासैहाय 4.5 लाख बर'फ्रा नैबे जोंनि बिटिआरनि बाहेरायाव दङ बे 4.5 लाख बर'फोरखौबो जों सानजोबना 4.5 लाखखौ जों नुदों आरो बिनिफ्राय जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद सोमावसारारि हान्जाफोरनि दाबिया जोंना मामोन बड'लेण्ड मोनसे आरोबाव बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आरोबाव कार्बि आंलंनि थाखाय मोनसे मोनथामल'खामोन गुबै नैबे एकर्डनि गेजेरजों बिटिआर मोनखांनायनि उनावहाय बिटिआरआव जेसेबां बर'फोर थागोन बिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आरो बर' कसारि काउन्सिल दानाय जागोन बै राभा हासं काउन्सिल बायदि मिसिं काउन्सिल बायदि बै बर'फोरखौ लानानै मोनसे काउन्सिल दानाय जागोन बेखौ बेहायबो बे जोंनि एग्रिमेन्टआव दा दङ आरो बे काउन्सिला होजों सालायगोन दा ओंखायनो हरैनि जोंनि बर'फ्राबो काउन्सिल हिसाबै बिथांमोनाबो जौगानायनि खामानि मावनो हासिगोन बिटिआरनि सिङाव थानाय बर'फ्राबो बे सुक्तिनि गेजेरजों थांनानै थानांगौनि थाखाय खामानि मावनो हासिगोन आरोबाव कार्बि आंलंनि बर'फ्राबो एसटि हिल्स होननाय जि बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन बेबो एबार जाफुंसारसिगोन जायाखैमोन बेबो दा जों लुबैनाय गासिबो बिथिङा नैबे एकर्डजों जानो थांगासिनो दङ आरो बेजोंनो जों जाफुंसार जानो हागोन आरो बे एकर्डनि गेजेरजों थाबै जों बुजिनो हानाय रोखोमै जुदि जों सावरायोब्ला जों नुगोन बहाय जे इउनिभार्सिटि जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटि दं नङा होमबा आसामनि गभर्नमेन्टनि सिङाव जों बड'लेण्ड इउनिभार्सिटि जों मोन्दों बिटिसि एकर्डनि गेजेरजों जों CIT मोन्दोंमोन CITआ दा सोलिगासिनो दं सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होननाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बिनि उनाव जादों खिन्थु सुक्तिनि गेजेराव गैयामोन एबार सुक्तियाव जों मा मोन्दों जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जों नाम दोनदों उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बरमायाव जागोन ओरैथ' जोंहा बड'लेण्ड दंखायो नालाय गेजेराव ओंखायनो बरमाखौ होनानै दोननाय जाबाय बे मोनसे जादों जोंनि गेजेरावहाय बेनि उनावहाय जोंनि देहाखौ जोथोन लानो थाखाय नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स होननाय बेबो बिराद गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन बेयो दिनैहाय आसाम सरकारावल' गैया जोंनियाव माने अरुणाचलाव दङ बबेबा स्टेटआव रायजो मोनब्लाबो नैबेबायदि माखासे माने माबाखौ इन्स्टिटिउसनखौ मोनाखै रावबो जोङो एबार जों मोननो हादों नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स निरिम जायखौ बुंनाय जायो बेखौ जोङो रौमारियाव जों लाबोनो हादों दहाय जि बाथ्राखौ बुंदों नङा होमबा जों बेखौ दिनै लाबोनो हादों अर्गेनिक इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि गेलेनायनि जि इउनिभार्सिटि बेखौबो जोंनि ओनसोलाव दा फैसिगोन बिराद गिदिर माखासे इन्स्टिटिउसनबो जोंनि गेजेराव दिनै फैनो हमदों आरो बेनि अनगायैबो ब्रिज लुनाय लामा बानायनाय गासैखौबो सरजाबनानै जोङो नैबे एकर्डनि गेजेरजों जोङो लाबोनो हादों आरो स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया बेखौबो जों चिराङाव मोनसे आरो लाबोनो हादों सापागुरियाव अभारब्रिज जोङो लाबोबाय बे एकर्डनि गेजेरजों आरो बे निरिमखौ जोङो रौमारियाव जों लाबोनाय जाबाय आरो जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बोसोरसेयाव स्टेट गभर्नमेन्टआ 250 कोटि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 250 कोटि 500 कोटि बोसोराव बोसोरथाम जों 1500 कोटि जोंनो होगोन बेनि अनगायैबो मोजाङै मावनानै देखायोबा बेनिख्रुइ बांसिन कोटि थाखाखौ जों दिनै मोनबोगोन दा जोङो ओंखायनो नैबे एकर्डखौ जोङो लानानै बेकर्डजों जों आन्दलनखौ फोजोबबाय आन्दलना जोबबाय दा जोङो गोजोन थासारिनि गेजेरजों मोजां सिन्थानि गेजेरजों गथ' गथायफोरनि शिक्षा दिक्षाखौ जों दिनै गोख्रों खालामनांगोन जोंनि समाज बेबस्थाखौ गाव जेरावखि थाया मानो जिखि धोरोमानो जाया मानो धोरोमखौ जों मजबुत खालामनानै जोंनि समाज बेबस्थाखौ जों मजबुत खालामनानै जोंनि फैबाय थानाय समाव इयुन जोलैखौ गोख्रों बर' समाज दानायाव जों दिनैहाय गोसो होनांसिगोन आरो बे अबस्थाखौसो जों दिनै लानानै थांगासिनो दङ दा बे गासै बाहागोआव नैबे एकर्ड खालामनायाव मा जानांगौ मा जानाङा बेखौ लानानै रायलायनायाव आंबो मोनसे खामानि मावनो सुबिदा मोननाय हिसाबै आं बे खोथाखौ नोंथांमोननो बुंनो हादों सिदायैनो जागायनायनिफ्राय जोबजासिम अफिसारफोरजों रायलायनाय मन्थ्रिजों रायलायनाय माखौ लानानै जों नांलायदों बे गासै नांलायनायाव आंबो दंफायो हिसाबै आं गासैबो बाथ्राखौ मिथिगौ आरो ओंखायनो गोसोआव दं गोसोआव गोबां जोंहा लुबैनाय दंमोन नाथाय माखासे बाथ्राखौ जोङो लुबैनाय बायदि जों मोनजोबाखै बेयावबो गोबां खारन दङ
बहायबो आं मोनदांदों बिटिसि सरकारा जुदि मोजाङै जुदि अननानै नैबे प्रक्रियाखौ जुदि मोजां जुदि सापर्ट होनानै जुदि खामानि मावनाय मोनबा बे एकर्डआ साबसिननिफ्राय हामसिन जागौमोन होननानै आंहा मोनसे साननाय फैदों गोसोआव अब्लाबो जेखियानो जाया मानो दिनै जों सुक्तिखौ मोनबाय आं सानो बिटिसि गभर्नमेन्टआबो बे बाथ्राखौ बुजिनानै दिनैहाय गावबो दिनै दाख्लै सुक्तियाव बियो थाहैनो गोनां जादों सुक्तियाव दि हाग्रामा महिलारि थाफायाखै होनबा बेखौ जों भुल बुजिनो नाङा बेयो आन्दलनकारिफ्रा गासिबो सहि होजोबबाय नाथाय साखि हिसाबै सरकारि हिसाबै बिथांमोनखौ दोननाय जादों आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बे साथामखौ साखि हिसाबै दोननाय जादों आरो हम मिनिस्टार अमित शाहया बेबो माने बिनि नुजाथिनायाव बै साथामनि साखियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै एनडिएफबिनि साब्रै दैदेनगिरिफ्रा बहाय साइन होदों आरो बै जे आं दहाय नों बर' कसारिफोरनि सासे नङा होमबा बर' कसारिफोरनि जानानै सासे बहाय सहि होनाय जादों गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै बर' कसारिनि सासे एनडिएफबिनि साब्रै गासै बेसेबां जाखो सातजन मानसिया नैबे एकर्डआव सहि होदों आरो बे एकर्डखौ दिनै बिटिसि सरकाराबो आंबो गनायबाय होननानै बिथांमोनाबो साखि होनानै दिनै मानिनो बाध्य जादों नाथाय जोङो मा नुदों बेवहायलाय दा बिटिसिनि सानैसो दैदेनगिरिफ्रा दा उल्थां फाल्थां खोथाखौ बुंदों नैबे जायाखै होननानै बिदि बुंनो हानायनि बिथांमोना दा मोन्थाय गैला जि जादों बेखौ गनायनानै गावबो साखि होबाय बेखौ दा बिरोधि खालामनो हाला बेखौ रावबो बिरोधि खालामबा बै समाव खालामनांगौमोन बाथ्राया जादों मा गासै गुदिनिफ्राय जोबजासिम जि खामानि मावनाय बहाय बिटिसि सरकारा जेबो मिथिया बिसोरो मा जागोन मा जाया जेबो मिथिया ओंखायनो मा खालामबाय बिसोरो माने लास्ट आवाराव गावसोर मिथिनांगौनि थाखाय मिथिनो लुबैनानै आसाम सरकार भारत सरकारजोंसो खुद्रिहैदों जे जों सरकार दं जों मानो मिथिया जों बुंदों भारत सरकारखौ सरकार हिसाबै बिथांमोनखौ मिथिहोनाया मोजां आरो बिथांमोनाबो जोंनि जि जानो थांगासिनो दं बेखौ बुजिनाया मोजां बिथांमोनाबो बिसोरखौ बुजिहोनायाबो मोजां बे हिसाबै बिथांमोनखौबो दिनै बुजिहोनाय जादों जोबथारनाय बे साखि हिसाबै लानाया बे बरजायाव फैदों आरो आङोथ' नुजोबदों सिगाङाव एकर्डखौनो जानो नाङा होननानैबो दाबि दिखांदोंमोन बिसोरो बेखौ होबथानो हायैनि आरो एकर्डआ नैबे बिटिसि इलेक्सननि उनाव जानांगौ होननानैबो बुंदोंमोन बेखौ हायैनि आरोबाव सुक्ति जानायाव जोंखौ दोननांगौ होननानैबो बुंदोंमोन बेहायबो सुक्तियावबो जाहोनो हादिया माबाल' थानांबाय उइटनेसल' थानांबाय आरो दा मा होनबावदों दानिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो हमबाय मा बड'लेण्ड बिनाया आरोबा मानो बे सुक्तियाव सहि होखोसो होनबाय थादों गावनो मोनसे समाव होनदोंमोन मा बड'लेण्डआ जाला बड'लेण्डखौ मानो बिबाय थानांगौ दा बड'लेण्डखौ मोनथ'आ होनबाय गावनो होनदोंमोन ना मोनसे समावहाय दा जों गासै थासारिखौ नोजोर होनानै सान्थिनि सार्थ'आव जोंनि इयुनखौ नायनानै जोङो नैबे एकर्डआव दिनै सहि होबाय दा आरो उल्था बड'लेण्ड बिनि गावासो बड'लेण्ड बिनि राजा जानो नागिरदों बेबादि थाले बालि आखलखौ जोङो दा नुनो मोनदों आरो बिभ्रान्त खालामनो नागिरदों बे एकर्डखौ लानानै बिभ्रान्त खालामनो नागिरदों बे एकर्डआव लायनो रांखान्थि फैनायनि थाखाय जेबो लामा गैया बिटिसिआव जेरै दंमोन बिनिख्रुइ साबसिन बहाय लामा दं दा थाखा फैसाया भारत संबिजितनि मथे दा फैसिगोन बहाय जोंना रायजो राजाफ्रा बारा साधारन मानसिफ्रा बुजिनाय नङा 280 आर्टिकेल दं भारत संबिजितआव फाइनान्स कमिसन दानायनि बे फाइनान्स कमिसना सेन्टार स्टेट बेसेबां थाखा रानलायो बै गभर्नमेन्टनि थाखा रानलायनायखौ फाइनान्स कमिसना दा थिग खालामसिगोन स्टेटजों जोंनि काउन्सिलजों बेसेबां रानलायगोन बेखौ स्टेट फाइनान्स कमिसना थिग खालामगोन आरो बे मथेनो जोंनाव थाखाया जोंनि फैगोन बिटिसि सुक्तियाव बे गैयामोन दा साबसिन जों खालामनानै लाना फैबाय बेखौ बुजियाखै मिथिखायाखै नालाय बेखौ बुजिनो बिथांमोना दा उल्थां फाल्थां बुंनो नाजाबाय थादों दा आंनि खावलायनाया बे जे बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे बाथ्राखौ दिनै गनायनाया मोजां आरो आं सानो गनायगोन आरो सान्थिनि सार्थ'आव बर' माहारिनि सार्थ'आव बे ओनसोलनि सार्थ'आव जौगानायनि सार्थ'आव बिथांमोनाबो बे सुक्तिखौ बरायनानै दिनै गोख्रोङै रायजोनि गेजेराव खामानि मावनायासो दिनै प्रयजन दङ उनावहाय आं मोनसे थासारिखौ नुदोंलाय हजों थांनानै जेबो होबथानो हायैनि लास्टआव मा खालामबाय होबथानायाथ' जाखाला गतिके बे सुक्तिखौ जोंसो खालामना लाबोदों होननानै देखायनो थाखाय दा नाजानाया हांखुर जादों बेहायबो मा खालामदों
बे समावबो सुक्ति जानायनि सिगां माखासे खोथा होनाखै होनबा हाग्रामा महिलारिया मा होनदोंमोन सुक्तियालायनो धीरेन बर'जोंल' जानांगौ एबसुजों जानाङा सरकारनि भाषाया बिदि जायो न सरकारनि भाषायाथ' जायखि जेखि जाया मानो आन्दोलनकारिजोंनो गासैजोंबो रायलायनानै जेंनाया सुस्रांनांगौसो होनांगौना मानो उमुकजों जानांगौ उमुकजों जानाङा मा खोथा बे उमुकजों जानाङा उमुकजों जानांगौ होननायनि ओंथिया मा थारमाने नों बोखावदों थारमाने नोङो जेंनाखौ जोबजानो लुबैयाखै बेखौसो बुजायदों नङा होमबा जोंथ' दुलाराय बर' फरायसाफोरा खुनु दिन होनाखै जायफ्रा सानदों मोजां जाजानो सानदों बिथांमोना रावबो बुङाखै जे सुक्तिया उमुकजोंल' जानांगौ उमुकजोंल' जानांगौ दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसाफोरा होनाखै जे सुक्तिया एबसुजोंल' जानांगौ सुक्तिया खालि दुलाराय बर' फरायसा आफादाल' लाबोदों दिनै होनफेरदों नामा जोंथ' होनाखै जेसेबां रायलायदों रायलायनाय समाव जों बुंदों जे जोंनि हाथियार लानानै दैदेननाय साफ्रोमबो नेताफोरजों रायलायनानै बिथांमोनखौ खौसे लाबोनांगौ बिदिसो जों बुंबाय थादों सरकारखौ आरो बे मथेनो दिनै जोबफैबाय आरो सरकारनि थांखिया बेसो जानांगौमोन बेखौ बिथांमोना खालामाखै बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों बुजिया होमबा बेथ' जों बानायनाय खोथा नङा बे जों बानायनाय खोथा नङा आरो दाबो सुक्तिया फैखांनायनि उनावहाय दाख्लैयो मा बुंबाय खेम थांनानै एनडिएफबिनि मोननैसो खेम थांनानै दाना बरायहैबाय जोंना मन्थ्रियाबो बरायहैदों बरायहैनाया मोजां खोथा जों बरायो जोंबो बरायदों बयबो बरायदों रायजोफ्रा बयबो बरायदों नाथाय बरायनाय समाव मा बुङो हिर'आ नोंसोरसोलै एबसुआ नङा होनना बुंहैयो सिदायनो आरो एबसुआ हिर' होनना लादों नामा सुक्ति खालामनो मा हिर'नि मा खोथा मा जिर'नि मा खोथा नङा होमबा सुक्तिया जाबाय बयनिबो सार्थ सुक्ति आरो जोंखौनो जों हिर' नोंसोर जिर' जों रायलायाखै बिदि होननायनि ओंथिया मा नोंसोर हिर' नोंसोर जिर' होननायनि ओंथिया मा थारमाने नों आरो बोखावबावनो नाजादों समाजखौ बे बोखावबावनो नाजादों नङा होमबा बिनि थांखिया जाबाय मा गावस्रा बिपिएफखौ रैखा खालामनांगौनि थाखाय नैबे एकर्डनि गेजेरजों सारा रायजो राजाफ्रा ज' जाबाय सान्थि जाबाय बे एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय राजनितिक भाबै एबारदि बर' रायजो राजाफ्रा ज' जाजोब्बाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासिबो ज' जाजोब्बाय बिटिसि सरकारादि थानाय नंला बे गिनाया बिथांमोनाव बारा जाबाय मोजां मावबाथ' जागोन ना नोंसोरो थागोन मोजां मावाबाथ' रायजोफ्रा उल्थायखागोन ना नङा होमबा आरो दिनै बे थासारि फैनायाव सोरनि दाय जोंनिथ' दाय नङाना सुक्ति खालामग्राफोरनि दाय नामा बि नङा होमबा दा बेहाय गिख्रंनानै बिथांमोना उल्टां फाल्टां माखासे खोथाखौ दिनै बांसावलाबायनो हमदों बेखौ जों एसे साबधान जानांगोन रायजो राजाफोर जों साबधान जानांगोन दिनै माने उल्टां फाल्टां खोथा बुंनानै दिनैहाय रायजोनि गेजेरावहाय बे सुक्तिखौनो उल्टां फाल्टां खोथा दिनै बुंनो नाजाबाय थादों बेखौ जोङो साबधान जानांगोन जोङो बयबो बरायनांगोन आरो बरायनायखौ जों बयबो खावलायो एनडिएफबिनि गासैबो केडारफ्रा जि माखासे केस दंमोन फिसा केसा उइथड्र जागोन नाथाय जायफ्रा एसे गिदिर दङ बिथांमोना केस बाय केस पुलिसा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ फोजोबलांनायनि थाखाय बेबस्थाखौ लागोन बेखौ लानानै जोङो सिन्था खालामनो नाङा ओंखायनो एनडिएफबिनि केडारफ्राबो बेखौ लानानै सिन्था खालामनो नाङा जों आन्दोलनकारिफ्रा ज' लोगो नांनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनांगौनि थाखायबो जों खामानिखौ मावगोन जोंहा मोनसे दायित्व दं आरो बे दायित्वखौ जोङो पालन खालामगोन बेवहाय जों माइ गाज्रि खालामनाय नङा बहाय बे धीरेनि सोलाय जों बेखौ मावा नैबे गबिन्द सोलाय बेखौ जों मावा बिदि नङा जोंना गासै जेसेबां दङ दिनै 1635 जन बेसेबां दङ दा केडारफ्रा मैया जमा होनाया 1615 जन बे 1615 जननि गेजेरावहाय जेसेबां केस दं बे केसखौ फोजोबनांगौनि थाखाय जोंहा दायित्व दं आरो जों बेखौ मावगोन बहाय जों खुनु बासिनायनि खोथा गैया बहाय दिनै माखासे जेलाव दं बे जेलाव थानायफोरखौ बख'नांगोन खारन सुक्ति जाबाय नालाय गासैनिबो थाखाय मोजाङा जानांगौ बे गासै थासारिखौ लानानै जोङो दिनै खामानिखौ मावगोन ओंखायनो बे गासै थासारिखौ लानानै जों थांबाय थागोन आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै रायजोआ बुंनांगौआ बिराद गोबाव दङ आरो उनफ्राव जोङो मिथिलांजोबनांगोन खालि बेखौल' थुलमुल बेल' बर'फोरनि आन्दलना दा जोबथ'बाय नङा होमबा এইবার राजा लामानि आन्दलन नंला এইবাरनि आन्दलना समाज दानायनि এইবাरनि आन्दलना इयुन जोलै दानायनि এইবাरनि आन्दलना गोख्रों समाज दानायनि बे संग्रामखौ जोङो दा लांनांसिगोन जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जायखि धोरोमावनो थाया मानो बे धोरोमखौ गावबागाव मोजाङै पालन खालामनानै गोग्गो समाज दानायनि गेजेरजों गोग्गो जोंनि गथ' गथायफोरखौ मजबुतै जोङो फोरोंलांनाय बेबस्थाखौ जों लादों दा जों इउनिभार्सिटि मोनबाय NIT नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि गदालगुरियाव जों मोनबाय
मेडिकेल कलेज जोङो मोनबाय गासै थासारिखौनो जों दिनै मोनो अर्गेनिक इउनिभार्सिटि बे मा होनो हासारा गोबोर हासारखौ जों अर्गेनिक होना होमबा ओमफ्राय गभर्नमेन्ट हासार नङि जायखौ जोङो बिलाइ माबा माबि फबनानै जे हासार बानाया होमबा जेनेबा मा होनो खानस्रिनि हासार बेखौ जों अर्गेनिक होनो बै अर्गेनिक हासार दिहुननो थाखाय सारा नर्थ इस्टआवनो खुनु बिदि इउनिभार्सिटि गैया एबार जोंहा बिटिसि माने बे माने जोंनि बे बिटिआरनि सिङावहाय अर्गेनिक इउनिभार्सिटि जों मोननो होआ मेडिकेल कलेज जोङो मोनबाय इउनिभार्सिटि जोङो मोनबाय गासै थासारिखौ जोङो दिनै मोनबाय दा गतिके जोङो जि मोनबाय बेखौ जों मजबुत खालामनो थाखाय जा खामानि मावलायनांसिगोन बेखौनो लानानै जोङो दा आवगायलांनांसिगोन आरो दहायनो होनदोंना आसामाव गासै जोंनि बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै गायसनजाबाय शिक्षानि मुङाव जि दाबिफोर दंमोन जोंनि गासिबो फ्राय फुलफिल जाजोब्बाय सेपारेट डाइरेक्टर बेबो जाबाय स्कुल प्रभिन्सियेलाइज जायफ्रा भेन्सार स्कुल दङ जायफोर स्कुलखौ दिनै बिटिसि सरकाराबो खालामनो हायाखै भारत दिनै जे बे सुक्तिनि गेजेरजों बै स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय दिनै जे बे सुक्तियाव जों लिरनानै लाबाय दिनै दाख्लैयो जे बे स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय समावहाय बिटिसि सरकारा 2006 सिम जि स्कुला खुलि जादों बेखौल' प्रभिन्सियेलाइज खालामनो सरकारि खालामनांगौ होननानै बिथांमोना बुंनो नाजाबाय थादोंमोन एसेम्ब्लियावबो जों जुद्ध खालामनानै बिथांमोनखौ जोङो 2016 सिम लांनांगौ होननानै जोङो बिल पास खालामहोदों जों नैबे एकर्डआव होनदों बे एकर्डनि गेजेरजों जेसेबां दङ दा भेन्सार स्कुल बर' मिडियामानो जा असमिया मिडियामानो जा जेखि मिडियामानो जाया मानो बे सिङाव थानाय गासिबो बे स्कुलफ्रा भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै दाबि दिखांदों स्कुल एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल आरो कलेजसिम बेफोरखौबो गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जों दाबि दिखांदों आरो बिथांमोना बेखौ मानिदों सेपारेट डाइरेक्टर जोङो मोनबाय इउनिभार्सिटि जोङो मोनबाय गतिके सोलोंथाइ बेलायाव फ्राय मथा मथि जेंनाया फ्राय जोबजोब्बाय दा बे जेंनाया जोबजोबनानै दं आरो गतिके मानगोनां रायजो राजाफोर जोङो मोनसे बाथ्राखौ आरो लानानै फैबावदों आं दहायनो होनदों जोंना जेनेबा बिटिआर रिजननि बर'फ्रा जों जि मोनबाय बिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायबो जों काउन्सिल होबाय कार्बि आंलंनाबो मोनबाय दिनै सोमावसारारि आफादफ्राबो फैजोब्बाय दिनै गोजोन थासारि फैबाय आरोबाव मोनसे बिथिङा जाबाय मा आसामनि अनगायै गुबुन रायजोआव थानाय बर'फोर गुबुन गुबुन ओनसोलाव गैया होमबा जेरै बेंगलाव दं जोंहा नङा होमबा बेयाव थानाय बर'फोरनि राव हारिमु थुनलाइखौ जोथोन लाहरनो थाखाय बिथांमोनखौ मोजाङै सिन्था खालामना खामानि मावहरनो हानाय रोखोमै जों बेवहाय कालचारेल मा होनबाय सेन्टार अफ एक्सेलेन्सि होननाय मोनसे इनस्टिटिउसन मोनसे फसंथान जों लाबोदों बेयावबो मोनसे सेन्टार जागोन सारा भारताव थानाय बर'फोरनि बेनि माने राव हारिमु थुनलाइ जौगानायनि सायाव खामानि मावनो थाखाय जों मोनसे इनस्टिटिउसन मोनबाय दानिया थाल खालामना नायदो खुनु जायगायाव थाबोखादिया आसामनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायबो मोनसे जों मोनबाय कार्बि आंलंनि थाखायबो जों मोनबाय बिटिआर ओनसोलनि थाखायबो जों मोनबाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानायनि थाखायबो जों मोनबाय आरो आसाम नाङैनो ट्राइबेलफोर जेराव दङ बै ट्राइबेलफोरनि थाखाय बे लेन्ड ब्लकआव थानाय हानि अनगायै जि ट्राइबेलफोरनि हा दङ बे हाया जाहाथे प्रटेक्टेड जायो बिनि थाखाय स्पेसियेल आयेन बानायनांगौ होननानै आसाम सरकारा बे एकर्डनि गेजेरजों मानिदों बेबो जोंनि थाखाय देरहासारनाय ट्राइबेलफोरनि थाखाय गतिके गासिबो सरजाबनानै बे एकर्डआव दंजोबो बुंनो थाङोबा खालि जों बड'लेण्डल' लिराखै सेपारेट स्टेट होननायल' बाव गैया खिन्थु सेपारेट स्टेटनि बै सिंनि मस्लाफ्रा बेवहाय खिन्थु दंजोबो दा गतिके जोङो बे सिङाव थानाय बे मस्ला मस्लिखौ जों साजायनानै बेखौ बोरै संनानै जायो बिनि सायावसो निर्भरसै दा बेखौ जुदि नों मोजाङै संनानै जायो गोथाव जागोन मोजाङै संनानै जायाबाथ' बे गोदै गोबाब नों मा टेस्ट मोनगोन बे नोंनि खोथासै दा बिटिसिआव जेरै जादों बुंबाथ' दाय नाङो 15टा बोसोर सालायबाय कौटि थाखायाथ' फैबाय बेक्तिगत भाबै मा खालामना लादों बेखौथ' आरो बुंनांगौ खोथा गैया नुखाजोबनाय रायजो राजाफ्रा गतिके बेबायदि जाहाथे दाजाथों फैबाय थानाय समाव बिनि थाखायबो जोङो सांग्रां जानांगोन गोग्गो समाज दानायनि थाखाय जों बयबो थांनांगोन दा गतिके मानगोनां रायजो राजाफोर आं गोलाव बाथ्राखौ बुंला जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सांग्रां आरो नोंथांमोना जे एखेबारे
बे एकर्डखौ बरायनानै मोनफ्रोमबो गामिया ज' जानानै दिनै बेवहायदि ज' जाफैबाय बे मोनसे बिदिन्थि आरो बे भबिष्यतावबो मोनसे गोसोखांथाव जानानै थागोन आरो आंबो मोनसे खाबु मोनदों आरो गासै बे एकर्डनि खामानि मावनायाव जिहेतु आंबो सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो खाबु मोनदों हिसाबै मिथिनो खाथियाव थानानै नुजोबदों हिसाबै बे बाथ्राखौ आं फोरमायनो नाजादों बे खोथाया गासिबो जोंनि बे दा सुक्ति जानानै फैफानाय गासिबो बाथ्राजों गतिके मानगोनां रायजो राजाफोरा आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैला बाथ्राखौथ' फ्राय बुजिजोब्बाय नङा होमबा बुंनायाथ' बाहाय गोलाव बुंनांगौ माखासे दङ माखासेया माने ओरैनो साधारन भाबै बुंबा बुजिनाय नङा माखासेया जाबाय टेकनिकेल बाथ्रा बे अफिसियेल मेटार बेखौ बुजिलायथ'वाबाबो जागोन असला माने सिदा सिदि बुजिनांगौ आखौ जिखिनि बुंनांगौ बेखौ आङो बुंबाय आरो बेजोंनो जोङो दिनै खामानि मावनांगौनि दिनै सम जाबाय दा बेवहाय जोंनि बिटिसिनि समस्तिया दा 40ता नङा होमबा एमसिएलनि समस्तिया 40ता बिनि बागैबो मा जागोन 60तासिम जोङो बारायगोन बेखौ बेबो एकर्डआव दं 60तासिम बारायगोन आरो बे 60तासिम जेला बारायगोन 60तानि इलेक्सना जागोन ना 60तानि इलेक्सना जागोन आरो बे 60तानि जेला इलेक्सना जागोन बै सिमा दाननाय सोनाय बे गासैबो हाबसनजोबगोन सानजानिखौ जोङो सोनो नाजादों गहपुरसिम दिनै हाबनो हायाखै नाथाय सोनायनि लामाखौ दोननाय जादों एबार लामाया दंसै आरो जायफ्रा जोंनि ओनसोलाव थानो एखेबारे बादों दा अबरत जायाखै होनबा जायफ्रा एखेबारे थानो बाथारदों बै लोबोरबोर जेनेबा खोला सेर सेर दङ नङा होमबा बेखौ जोङो थांहोगोन खोथा गैया जरजबस्ति हमथानाबोथ' लाब गैया नङा होमबा जों बेखौ थांहोगोन जों एग्रिबो जादों आसाम गभर्नमेन्टआ होनदों नोंसोर जुदि सोयोबा माखासेखौ गारनांगोन येस जों दङ जों एग्रि जादों आरो बिनि खारन दं जोंहा खारन जोंखौ दिनै बायदिसिना थासारिखौ लानानै जोंनि गेजेराव गन्दगल लाबोबाय थाया होमबा जोंथ' बेखौ लुबैया बयबो गोजोनै थांनानै थानो लुबैयो जों थांनानै थानाय लुबैनाया गुबुनफोरनि अयनायनि थाखाय नङा होमबा जाहाथे गुबुनफ्रा अयनाय जाया जोंहा जोंनिखौ जों थांनानै थानो लुबैगोन गतिके जोंनि बिनाया रावनिबो बिरोधि नङा बे थासारिखौ दिनै फैदों दा ओंखायनो नैबे एकर्डखौ लानानै बायदिसिना थासारि फैनो हागौ जों बयबो एसे सांग्रां जा गोबाङानो गोबां उल्थां फाल्थां खोथा बुंगोन आरो बुङोबा बर'नि गासिबो समाजारि आफादफ्रा बयबो मोजांखौनो मोनदों रायजोफ्रा मोजांखौनो मोनदों बुङोबा नांगोलनि साफा सानै नेताफ्राल' एसे राजनितियाव आघात जानो थांनायखाय एसे उल्थां फाल्थां खोथाखौ बुंफैनो हागौ आरो बिनि थाखायल' जों एसे सांग्रां जा आरो मोजाङै बरायोबाथ' मोजाङानो जाबाय गतिके बे दिगखौल' जों एसे सांग्रां जानानै था आरो गतिके आं बे बाथ्राखौल' बुंबाय बुंबावनांगौ दं होननानै आं सानाखै आं सानो এইবারनि जि सरकार दानाय जागोन बे सरकारा एसे मोजाङानो जाथों खारन आन्दलनबो गैला नङा होमबा दा जोंनि आखायाव फैसाया फैबाय दा न' बाङा फैजोब्बाय दा बेखौ सासन खालामनांगौनि थाखायल' सासनगिरिया दा मोजां जानांगौ बे सासनगिरिखौ मोजां खालामनाय मोजां सासनगिरिखौ दैथायहरनाया जाबाय नों आं रायजो राजाफोरनि आखायाव आरो बेखौ जों माजों दैथायहरनो हायो इलेक्सननि नोंनि भट थुनायनि गेजेरजों नोंनि भट थुनाया मोजां मानसिनि थाखाय जुदि थुनानै हरोबा मोजां सासन खालामग्रा मानसिया बेयाव थांगोन थगायग्रा मानसिखौ जुदि दैथायहरोबा थगायग्रा मानसिया बेयाव थांगोन गतिके थगायग्रा मानसिया बैयाव थांनायनि खाबुआ नोंथांमोननि गेजेरजोंनो जागोन मोजां मानसिनि थांनायनि खाबुआबो नोंथांमोननि गेजेरजोंनो जागोन रायजो राजानि गेजेरजोंनो जागोन गतिके जोंनि रायजो राजाफ्रा बेखौल' जों थिग खालामना लानांगौ जे बैयाव जायफोर सरकार सालायहैगोन बे सरकार सालायहैग्राफ्रा जाहाथे खुनु पदे थगायनानै जाग्रा मानसिया थांनो हाया बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानानै था आरो बेखौ जों खालामथारनांगौ दिनै थाइसे थाइनै फैसा प्रल'भन होनानै मानसिफोरखौ उथायबाय थानो नागिरो प्रल'भन होयो नोंनो मा नांगौ बुंथारो सिदा सिदि बुंलाय मा नांगौ दाबो जोंनि मानसिफोरखौ दाबो प्रल'भन होनो नाजाबाय थादों 15 बोसोर प्रल'भन होयैनो जोबलांबाय दिनैबो माने कम्बल जुथा माने खुन्दुंनि राजनितियानो जोबा होयो बेबो मोजांखौबो होआ मोजां होबाबो जागौ आङो दाख्लै मोनबाय कम्बल ब्लकनिफ्राय जोंनोबो होनो बाध्य जाबाय दुमखियै राननो थाखाय दाना बुस्थुखौ मोननानै आं राननो लाजि नायबाय आङो बुस्थुआथ' रायजोनो हैथावा हैयाबाबो जाया आख' फाख' जाबाय दाना थेवबो रायजोफोरनो जेला होयो आं बुङो रायजोफोर सरकारनि जिनिस आंनि नङा बियो
होनो गोसो गैयाबा खिन्थु होआबाबो जाया मोजां नंथ्रा आंहा मोजां मोनाखै जोङो हिसाब खालामदों मा बिसोरो कम्बल गांसेखौ बायो 150 थाखा 100 थाखानि होजों बायनायखौ जेला कन्ट्राक्टरा देखायो 1500 हिसाब होयो 200 थाखानि नोंनो कम्बल होबाय हिसाबा 1500 नि गेजेरनि 1000 थाखाखौ राननानै जाजोबो बेहायबो जों बुंनानै देग्लाय नै दाख्लै एसे साबसिन होदोंलाय कम्बला दा नैबे सेकेन्ड लाइननि राननाया एसे साबसिन आगोलनियाथ' एखेबारे दै नांलायो जुनो हाया बेबायदि मोनसे अबस्थामोन आरो बेबायदि सासनखौ जोंनो नाङा बेबायदि सासनखौ जोंनो नाङा गतिके मोजां सासनखौ जों लाबोनांगोन मोजाङै जोङो जोंनि सुक्ति फैबाय बेजों जोङो थिक खालामना लानांगोन आरो आं बेखौ खावलायगोन जोंनि काजलगाव समस्तियाव एबार खामानि मावनो थाखाय जोंहा मोजां सुबिदा जों फैबाय थाबाय आरो बेखौ जों मजबुत खालामनांगोन आरो जों खामानि मावनो हानायनि खाबुखौ जों मजबुत खालामनांगोन आं बेखौ खावलायनानै दोनखाबाय दिनै मेलनि गेजेरजों गोनो गोथो जेबो जानो नाङा आरो जोङो बयबो बिपिखौ सापर्टआ होखादोंमोन आगोलाव जि होबाय जे 15 बोसोर जों अनखांबाय एबारनिफ्राय जाहाथे नैबे आन्दोलनकारि ग्रुपखौ खामानि मावनो जाहाथे सुजुग होयो नांगोलाव जायफ्रा खामानि मावदों बिथांमोनखौ आं गुरै खावलायगोन एबार जाहाथे आन्दोलनखौ जितु फोजोबफैबाय मोजां संसार दानांगौ थाखाय जे खामानि मावनो जों दिनै ओंखारबोबाय बयबो एबा ज' जानानै गोदान हान्जाखौ खामानि मावनो थाखाय बयबो जों सुजुग होलायदो मोजां सरकार दागोन मोजाङै जागोन बयखौबो अनलायनानै जोङो थांगोन जों खुनु दिन गोरिब गुन्द्राखौ जों बोखावनानै राजनिति खालामनाय नङा जे नैबे उमुक पार्टिसो जों होआ नैबे उमुक पार्टिसो जों होगोन बेबायदि जोंनाव राजनिति फैनाय नङा जोंनि आसनिया गोरिबनिया गोरिब गेजेर थाखोनिया गेजेर थाखो जि आसनि फैगोन गोरिबा गोरिब मोनलांजोबगोन बय माइ गाबजुगबनि खोथा गैया जि आसनि फैयो बेबायदि डिस्ट्रिब्युटजों जोङो मावलांगोन दिनै न' मोननायावबो बोखावनाय न'खौबो जोङो बय गोरिब गुन्द्रा जोङो जिखिनि गोरिबनि गेजेराव जोङो दानख' दाजाब जों खालामनाय नङा गोरिबनि नामै जि न' मोनगोन बे गासिबो गोरिबफ्रा मोनजोबनांगौ न' गैजायै मानसिया जि मोननांगौ बे मोनलांजोबनांगोन आरो सासनखौ जों बिदिसो जोङो लांनांगोन गतिके बेबादि दिगखौ नोजोर होनानै जोङो मोजां सासनखौ जोङो दिनै लाबोनो नाजादों आरो जों बे सासनखौनो जोङो लाबोनांगोन आरो गतिके आं बेखिनिखौनो बुंबाय बोथोरा मोनाबायबो गोजांबायबो नङा होमबा आरो आं सान्दों रंजाबाय नङा दहायसो रंजागोनसो जियानो जायाबानो दे मोनसे खुसिनि बे दिन बियो खारन जोङो दिनैनिफ्राय राजा लामायाव जों थांनांला दिनैनिफ्राय जोङो रेल लामाखौ जों होबथानांगौ नङा होमबा एबार जोङो गोसो गोरबोजों समाज दानायाव जों बयबो नांजोबदिनि जि जाबाय गोदो थाफ्लि फैला फैलि जि संसार जाबोबायसै आरो एबार एटलिस्टथ' मोजां जानांगोन नङा होमबा हो जोंनि बिमा बिफाफ्रा जेबो रोङा आंनाबो आइया जेबो रोङा आंनि आफायाबो एसे रोंगौ नाथाय आंथ' रोंबाय ना नङा होमबा आं रोंनानै माने आं साबसिनखौ जाजानो लुबैया आंथ' आंनि गथ' गथायखौ साबसिन जाजानो लुबैनांगोन नङा होमबा गतिके जोंनि बिमा बिफाफ्रा गोदो जि रायजो जालांबायसै थांबाय थेवबो मोनसे खोथाखौ आं लक्ष्य खालामबोदों गोदोनि आइ आफाफ्रा लेखा रोङा जाम्बा जलाबाबो गावनि गथ' गथायखौ लेखा फरायदे होननाया खिन्थु दंमोन दे दाबो दङ हो नैबे गेजेर ससेयावसो जोंना माखासे फौसावलिया थासारि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव हुलुस थुलुस परिबेस लाबोदों आंनि गिखांनाया बे नैबे गेजेर थाखोनि जे सेंग्रा सिख्ला जाखांबोगासिनो दङ बिसोरखौ जोङो मोजां जायगायाव दोनहरनांगौनि थाखाय मोजां थासारि जोंनो नांगौ दा बिराद गिख्रंथाव थासारि जोंनि गेजेराव फैगासिनो दङ एमए पास जाबाय बिए पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय मा खालामनो नोंलाय साख्रि गैया मा खालामनो नोंलाय साख्रि गैयाबा मावनानै जानांगौनि थाखाय नों लामा देखायनांगौ मा खालामनो नोंलाय देखायनो हायाबा सरकाराबो जोंना बिदिनोसै दा जोङो नैबे एकर्डनि गेजेरजों मा लाबोदों दा इन्डास्ट्रियेलिस्टफोरजों जों रायलायदों नैबे जेला सेटिंआ जाजोब्बाय लास्टआव जों नायबाय माया थालांखो बेहाय जोङो नायबाय मा जाहाथे जोंनि ओनसोलाव जों इन्डास्ट्रि लाबोनो हायो फेक्टरि फिसा लाबोनो हायो आरो बे फेक्टरिखौ लाबोनाय जेब्ला जोंनि मानसिफ्रा खामानि मावनो सुबिदा मोनगोन रांखान्थियारिजों जौगागोन खामानि मावनो सुबिदा मोनगोन बेखौ लानानै जों स्पेसियेलि माखासे फेक्टरि खालामग्रा माहाजोनफोरखौ लानानै जों रायलायदों इन्डास्ट्रियेलिस्टफोरजों आरो जों रायलायदों जे 6 सिडुल एलेकायाव फेक्टरि बहायनो थाखाय मा पलिसि लाजायो पलिसि हरजोंनो बिथांमोना जोंखौ मदद होदों जों दुनिया माखासे पलिसि जोंनो हरदों ओंखायनो जोङो भारत सरकारखौ आसाम सरकारखौ जों बुंदों थारमाने बे 6 सिडुल एलेकायाव
बिराद गिदिर गिदिर कम्पानिफ्रा फैनो बायो फैनायनि लामाया बोरै जों बेखौ दिहुनहोदों खारन गियोमोन नङा होमबा दिनै लाबोगोन बे ओनसोलाव जुदि बहायोब्ला गाबोन जुदि फैसा बिफैयोबा फैसा बाहायग्रा मानसिया रावबो बिदियाव फैया बेहा खौथि खौथि थाखा बहाय गारफैगोन लाब जानोसो फैगोन ना बेलाय नङा होमबा खिन्थु बे मानसिनाव जुदि नों फैसा बिना होयोबा बे मानसिया अथा नों नंलाय बेहाथ' दरखार गैया मालाय ओंखायनो मोजां मोजां जायगायाव थांगोन कम्पानिया बहायगोन बेजों बेहा खामायबाय थागोन जोंहा गोदोबाय था जों दा मा बुंदों बे एकर्डनि गेजेरजों एनडिएफबिआबो जोब्बाय बिएलटिबो जोब्बाय अस्त्रधारि गैला जोंनाव सेस टटेल सान्ति जाबाय नोंथांनाव रावबो फैसा बिग्रा दा गैला गतिके फैनो थाखाय जोङो खावलायबाय बहाय जोथोन लागोन जों रायजो राजायानो जों बेंगोन जोंनो मा नांगौ नोंथांनिफ्राय जों खामानि नांगौ नोंथांनिफ्राय जों ओरैनो फैसा बिया नोंथाङा जोंनो खामानि होदो खामानिनि बिनिमय नोंथाङा जि बेथन होगोन बेजोंनो जोंनि फिसा फिसौआ थांनानै थागोन जों बेबायदि बाथ्रा बुंनानै जे इन्डास्ट्रिफोरखौ जोङो खावलायदों बे एकर्डनि गेजेरजों बुंदों आसाम गभर्नमेन्टआ इन्डास्ट्रियेल पलिसि बानायगोन होननानै बे एकर्डआव दङ दा बे जोंनि थाखाय मोजां जागोन दा दिनै खिन्थु 15था बोसोराव जों खुनु दिन पलिसि नुवाखै जोंना कार्बन फेक्टरि बहायजोबो हांगार जानोसो जोंखौ बहायो हो मोजां इन्डास्ट्रि बहाय लाबोनोबो नाजायाखै जुजियाखैबो दा जोंनियाव मा जादों इन्डास्ट्रिया खालि बे मा होनो सिसि ब्लक बानायनाय दा नुवाखै होनबा मेल्लाथार सिसि ब्लक बानायनाया धुमधाम बयबो बानायजोब्बाय दा रानलायनानै जागासिनो नङा नोङो इनकामानो गैया आरो इन्डास्ट्रिया बेखौल' नुयो पलिसि गैया बिसिनाव दा बे पलिसियाबो इन्डास्ट्रियेल पलिसियाबो एबार फैसिगोन गतिके जोबनायाव आं बयखौबो खावलायबाय जोङो दा खुनु पार्टि लाइन सिन्था खालामनांला समाज दानायाव जों बयबो मदद होदो नङा होमबा मोजां सरकार लाबोनायाव बयबो मदद होदो जों ज' ज'यैनो अनलायनानै खामानिखौ मावलांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि राव हारिमु थुनलाइ जाथिनि समाजखान्थि बेबस्था बेखौ नोजोर होनानै सोदांनायनि खामानिखौ मालाय मावलांबाय थागोन गावहानो नङा होमबा मावलांबाय थागोन नाथाय रायजो सालायनायाव राजखान्थिया जिथु गोनां हिसाबै राजखान्थि हान्जानि गेजेरजोंनो सरकारखौ दायो हिसाबै राजखान्थिनि हान्जाजोंनो जोङो लांनांगोन आरो राजखान्थिनि गेजेरजों समाज दानो हायो गोख्रों खालामनो हायो बेखौ आंहा फोथायनाय दङ आरो बेखौ मावनायनि माखासे प्लेनिं माखासे भिजन थानांगोन आरो भिजन थानाय हान्जाखौ जों बासिनानै सरकारखौ जोङो दाहोनांगोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो थांबानो जाबाय आरो आं बेखौनो बुंबाय जोबनायाव बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावबाय मालाबा आरो सावरायबावगोन प्रत्येकटा गामियाव नोंथांमोना सावराय माबाफोर बुजियाखैबा फोरमायहर नांगौबा आं फैबावगोन गामि गामिबो आं हाबलांजोबगोन मा दं मा गैया जोङो बिजिर बिजिर जों बुजिनो नाजागोन आरो जों मिथिलायनो नाजागोन आरो ज' ज'यैनो जों खामानिखौ मावलांगोन दहायबो बिजिनियाव बेखौ सावरायबाय मैयाबो काजलगावआव सावरायबाय गाबोनबो जोङो बिरांगाव दङ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजियो बुजियोब्लासो साबसिन रंजानो हायो नङा होमबा गतिके बेखिनि बाथ्राखौ नोजोर होनानै फोरमायनो दिनै नाजाबाय थादों आरो जों बिदिनो थांसिगोन बयनिसिमबो खुलुमनाय आं हरबाय आरो आंनि बुंनायखौ आङो बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों